गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बे समाव 12 थाखो उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। गोरिब थाखोनि गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय LG इलेक्ट्रनिक इन्डिया प्राइभेट लिमिटेडआ लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनायनि थांखिजों लाइफ्स गुड स्कलारशिप प्रग्राम 2024 खौ लानानै फैदों LG इलेक्ट्रनिक इन्डिया प्राइभेट लिमिटेडआ 1 बोसोरनि थाखाय फरायसाफोरनो नोगोद 1 लाख रां स्कलारशिप होनो थांखि लादों। LG इलेक्ट्रनिक इन्डिया प्राइभेट लिमिटेडआ 12 थाखो उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरानो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर गोरिब थाखोनि गुन गोनां फरायसाफोर बैसोर फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंहोनो थांखि लादों। LG इलेक्ट्रनिक इन्डिया प्राइभेट लिमिटेडआ बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय फरायसाफोरा गासै भारतआवनो सायख'जानाय फरायसालिमा फसंथानफोरनिफ्राय ग्रेजुवेट एबा पस्ट ग्रेजुवेट फरायफारि फरायनाय जानांगोन। सेथि बोसोरनि फरायसाफोरा गावसोरनि थाखो 12 नि आनजादाव मिनिमाम 60 जौखोन्दो नाम्बार मोननो हानांगोन। नैथि, थामथि आरो ब्रैथि बोसोरनि फरायसाफोरा सिगांनि सोलोंथायारि बोसोराव मिनिमाम 60 जौखोन्दो नाम्बार मोननो हानांगोन। लाइफ्स गुड स्कलारशिप प्रग्राम 2024 खौ मोननो थाखाय नखरनि बोसोरारि इंकामआ 8 लाखनि बांसिन जानो मोननाय नङा। मख'नो गोनांदि बे स्कलारशिपखौ अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। अफिसियेल वेबसाइट bodyforstudy.com आव हाबनानै बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनि उनाव जा फोरमानलाइ बिदों बेखौ आपल'ड खालाम। फैगौ 23 मेआवनो बे स्कलारशिपनि एप्लाइ खालामनायनि जोबथा सान। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर'नि मुंख्लंफोरनि थैजों सोरजिजानाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव BTR नि 70 जौखोन्दो बर'फोरानो साख्रि मोननांगौ। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बावैसो सान सिगां गोदानै थिसनजानाय भाइस चेन्सेलर प्रफेसार BL आहूजाजों एबसुनि मोनसे गोनांथार सावरायनाय जायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे एबसुनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। थांनाय समाव बारग' भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि सामलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थासारिया जोबोद गाज्रि जालांबायमोन आरो गोलाव सम दाबि खालामनायनि उनाव लाइस्राम लादु सिंहखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोखारनो हानायनि थाखाय आसाम सरकारनिसिम साबायखर बावदों दिपेन बर' बिथाङा। भाइस चेन्सेलर BL आहूजाखौ लोगो हमनानै एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि माखासे मोननो गोनां दाबिफोरखौ लानानै गुवारै सावरायलायदों आरो दाबि दैखांदों होननानै मिथिहोदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर' हारिनि हारियारि सोमावसारनायनि गेजेरजों मोननो हानाय गंसेल' मुलुगसोलोंसालि। बर' रायजो राजाफोरजों लोगोसे BTR नि गासै रायजो राजाफोरानो बेयाव गोजौ सोलोंथाइ लानायनि मोनसे सिमां आरो मिजिं दं। गासै फरायसाफोरनि इयुननि जाफुंसारनायखौ नोजोर होनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेसेबां जेंनाफोर दङ बैफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होनो थाखाय भाइस चेन्सेलर BL आहूजानि सिगाङाव दाबि खालामदों। फरायसाफोरनि आनजादनिफ्राय लानानै आनजादनि फिथाइ फोसावनाय, मार्कशीट, सार्टिफिकेट होनाया सम बायदियै जानांगौ होननानै एबसुआ दाबि खालामदों। 2024 मायथाइनि HSLC आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै 18थि कमल कुमार ब्रह्म बान्था मोनगिरि आरो टप 10 निफ्राय सेथि मासि आवग्रिनो हानाय कमलास गयारिखौ बिस्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सानजा गहपुर दख'रा एबसुआ दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोनायाव बरायनायजों लोगोसे मान बान्था गथायो। BRB कमेन्ट इउटुब चेनेलनि बिगोमा बुदिराम ब्रह्मनि सायाव कक्राझार जिल्ला एबसु आरो कसुगाव दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बुदिराम ब्रह्मनि हेंथायै गोबां अजद दैखांदों। बुदिराम ब्रह्मआ गावनि भिडिअ'नि गेजेरजों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ डिलेट खालामनायजों लोगोसे एबसुखौ फोजोबस्रांनांगौ होननानै एबसुखौ गोबां सोंखारिदों। बेखौ लानानै एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुदिराम ब्रह्मखौ लामायाव बेंथेनानै गाग्लोबदों। बेनि उनाव गारियाव दैखांना लाना थांनानै एबसु अफिस सिङाव सोनानै गोबां बुदों होननानै बुदिराम ब्रह्मआ गोख्रों अजद दैखांदोंमोन। बेखौ लानानै एबसुनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै केस थिसनो। जुदि पुलिसआ बे केसखौ एक्सन लायाब्ला गावनो गाव एबसुखौ फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों बुदिराम ब्रह्मआ। बेखौ लानानै कक्राझार जिल्ला एबसु आरो कसुगाव दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोरा बुंदों बुदिराम ब्रह्मआ सासे समाज गैजायै सुबुं आरो हारसिङैनो रायजो जागासिनो।
बुदिराम ब्रह्मआ पर्बतजरा ओनसोलाव सा 7 आइजोफोरखौ गाज्रि हाबा मावनानै बै ओनसोलनिफ्राय एरायना फैनानै कसुगावआव नैथि जुलि खालामनानै समाज गैयै बायदि रायजो जागासिनो। बेजों लोगोसे एबसुनि सायाव गोबां गाज्रि रावजों सोंखारिदों। लोगोसे एबसुआ गावखौ गाग्लोबदों आरो एबसु अफिसाव लांनानै गोबां बुदों होननानै बुंनाया गासैबो नंखाय होननानै कक्राझार जिल्ला एबसु आरो कसुगाव दखरा एबसुनि दैदेनगिरिफ्रा रोखा खालामनानै होदों। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट आयेना फोसावजानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय सा 14 सुबुंफोरा भारतनि नोगोरारि फोरमानलाइ मोनबाय। इउनियन हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लाया सा 14 सुबुंफोरनो भारतनि नोगोरारि फोरमान बिलाइखौ राननानै होयो। बिहु फांसननि स्टेजआव सासे पुलिस आइजोआ जुबिन गार्गखौ गोबानाय आरो आथिं हमनानै खुलुमनायखौ लानानै पुलिस आइजोखौ सासपेन्ड खालामनाय जायो। मख'नो गोनांदि पुलिस आइजोखौ जुबिन गार्गआ गावनो स्टेजआव लिंहरदोंमोन। मानोना पुलिस आइजोआ जुबिन गार्गखौ जोबोद मोजां मोनोमोन एबा बिनि सासे फेनमोन। बैफोर जाहोननि थाखाय डिब्रुगड़ जिल्ला सबुआ पुलिस थानानि पुलिस आइजो मिलिप्रभा चुटियाखौ पुलिस बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामनाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। अरुणाचल प्रदेशनि डिएसपि अफिसार आइआरबिएन बुलां मारिकआ गुवाहाटी एयारपर्टआव हमजादों। आइआरबिएन बुलां मारिकआ सासे हिनजावसाखौ देहायारि गाग्लोबनो नाजानायाव पुलिस आरो सिआइएसएफजों हमजायो। आइआरबिएन अफिसारआ पक्स' आयेननि सिङाव हमजायो। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।